दा हामबाय होनो बिथां जोंनि प्रमद बर' सारखौ जों बानायगासिनो दङ। दा बैयाव दिथागिरि बिथांमोन दङ जिरायनानै। जारागुरि मिनि स्टेडियाम प्राय कमप्लिट जानायनि लामायाव। फोसाबगासिनो दङ। देग्लाय बोथोराव फुटबल बोथोरावहाय गेलेनो मोनगोन होननानै मिजिंथिनाय जाबाय। मोजाङै ग्लां ग्लिं गुवारथार जाबाय आरो। आङो दङ जाहैबाय टेनिस हलाव, टेनिस रुम। बेखौबो गाहायावहाय बायदिसिना बनाय जाबाय। बेखौ आं नोंथांमोननो दिन्थिनि। बाहेरानिफ्रायसो दिन्थिनो हानाय जाबाय, मानोना बाहेराव गेटआ लक होनाय जादों। दा बेनिखायनो नोंथांमोननो बाहेरानिफ्राय दिन्थिनाय जाबाय। दा बेवहाय टेनिस हल, टेनिस बायदिसिना गेलेग्रा नै बेवहाय गुरै बुस्थुखौ गाहायाव बनाय जाबाय। बैजों फुटबल गेलेनाय जागोन आरो नैबेजों माखासे दङ। नै बिजोंहाय मा गेलेग्रा बानायनाय जायोथाय। दाबोनो ओरैहाय एसे दंबावो फोसाबनांगौ। दा फुटबलनि बाहागोखौ फोसाबग्रोनाय जाबाय आरो। बै गेलारि आरो नैबे टेनिस हल। बेयावनो दिन्थिबाय आं नोंथांमोननो। मोजाङैनो बानायनाय जाबाय टेनिस हलखौ। मोजां गेलेनो हासिगोन। दागखौ बोजोब्बाय। मा दाग बियो गेलेग्राफोरनि थाखाय। टेनिस, टेबोल टेनिस मा खेला गेलेयोथाय, आंथ' खेलानि बागै बाराबो मिन्थिया। बे आंनि उनजों नुहुरनायानो फुटबल आरो जेराव आङो दङ बेयो टेनिस हल आरो। बैजोंहाय गेलारि दङ, गेलारि। आरो आंनि साहाजोंहाय अन्थाइ मिल, अन्थाइ कम्पानि दङ। नाहरनो हागोन अन्थाइ जाबनानै दोननाय दं। बेयो जाहैबाय जारागुरि मिनि स्टेडियाम। जोंनि बिटिआरनि सरकार प्रमद बर' सारनि हरनायाव आरो जोंनि रुंसारि आदा मारजितनि बे लुखांनायाव दिनै बियो साक्सेसआव जाफैबाय। नाथाय बिथाङा खेला गेलेनाय आरो लुफुंजोबलांनायखौ नुलाङाखिसै। बिथाङा रुंसारि जालांबाय एसेयावनो। बिथांनि रुंसारि जानाया जोंहा गोबां खहा जादों। दा नोंथांमोन बै गेलारियाव गाखोनानै दिन्थिहैनाय दिनै। नै दा आं गेलारि खाथियाव फैबाय। बेबायदिनो गोबांथार जायगायाव जोंनि बिटिआरनि चिफ मानगोनां प्रमद बर' सारआ जोंनो गेलेग्राफोरनि थाखाय बा गेलेनो मोजां मोनग्राफोरनि थाखाय स्टेडियाम, मिनि स्टेडियाम बानायना होबाय। दा बे मिनि स्टेडियामनि मोनसे गेलारि, फुटबल स्टेडियामनि गेलारि आरो सानजाजों फिल्ड। दा हामबाय होनो बिथां जोंनि प्रमद बर' सारखौ जों बानायगासिनो दङ। दा बैयाव दिथागिरि बिथांमोन दङ जिरायनानै। जोबोर समायना जाबाय। जिं जिं बिफां आरो लाइफांफोर गायना होयोब्ला साबसिन समायबावसिगोन। बै जिं जिं औवा बागान दंखासै। माखासे मानसिफ्रा भनि खालामजेनबाय, नै फुटबल गेलेफैजेनलाबाय।
आरो नै उनजों दङ बिथांमोना फिल्डनि दिथागिरि डिउटि होदों बिसोरो फिल्डखौ नायदों बिसोरनि दैदेननायाव फिनिशिं जागासिनो दङ